खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 21 फेब्रुआरि 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि जेंनाफोरा जोबनो रोंनाय नङा। देहा सावस्रिया लोरबां जानो हागौ। गाज्रि सान। वृष राशि नाजानाया जाफुंसार जागोन। बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायनानै थानो हागोन। गोसोखौ गोजोन मोनगोन। मिथुन राशि जानाय लोंनायाव गोदोहाबनानै थानो हागौ। खामानिफोरखौ मावफुंनानै लानायाव जेंना नुजाथिगोन। बिफानि बोसोन लानाया गाहाम। कर्कट राशि बिमा बिफानि थाखाय गाज्रि सान। फिसाफोरनि सोलोंथायाव हेंथा फैनो हागौ। हान्थिनायाव सांग्रां थानांगोन। सिंह राशि हान्थिनाय लामायाव जेननांगोन। सुथुरजों सोफै खालामजागोन। जिउआव खस्थ' सहायनांगोन। कन्या राशि बिमानि साननाया जाफुंगोन। गिदिर सुबुंफोरनि हेफाजाब मोनगोन। रंजा खुसियै थानो हागोन। तुला राशि मेगननि जेंना नुजाथिनो हागौ। गोजान लामा दावबायनायनिफ्राय गोजानाव थानाया गाहाम। फाहामगिरिनि मदद लानांगोन। वृश्चिक राशि गाहाम सान। गोबाव समनि जेंनानिफ्राय बारग'नो हागोन। देहा सावस्रिखौ गोख्रों मोनगोन। धनु राशि गोसोखौ उरां फारां मोनगोन। खामानि मावनो हायै जागोन। साना एरैनो बारलांगोन। मकर राशि आखायाव मोजां खाबु फैगोन। साननाय लुबैनाया जाफुंगोन। गाहाम सान। कुम्भ राशि गोसोआव बायदि रोखोमनि सानस्रिया जायगा लागोन। बारलांनाय समखौ साननानै दुखु जागोन। साना मोजां गाज्रिनि गेजेराव थागोन। मीन राशि बेरेखा सम। खामानिफोरा आद्रा जानानै थागोन। दुखु दाहा सहायनांनो हागौ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजआ। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।